आन्दलन खालामनानै गोबां जोंनि फिसा जोंनि बिदा फंबाय जोंनि बिमा माहारिया गावनि फिसायखौ बावनानै दिनै बिटिआरखौ मोनदोंमोन। थैजों लिरजानाय दिनै नैबे बिटिआरआ दिनै 5000 जन सुबुंनि जिउ बावनानै मोननाय बिटिआरखौ दिनै बिथाङा जाय हाग्रामा महिलारिया बिटिआराव जेबो गैया होननानै बुंनो ओंखारदों बिथांजोंनो बिथाङा थांनानै आखाइ हमहैबाय। होमबा जों मा बुंनो हागौ? आब'आ होनमालाय होनबा बै मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ सनमान होनो गोसो गैया नामा? बिथांनाव अनखांनाय गैया नामा जे बिथांमोनहा जे गावनि थैजों दिनै बिटिआरखौ लिरनानै गालांबाय? बेखौसो आं दुखु मोनदों। जाहाथे आब'आ बेबायदि खालामाबा मोजां जागौमोन होननानै जों सानदों। दा आङो बेखौनो खावलायनो लुबैयो जे जोंना आइजो माहारिफ्रा जोङो थांलाय फैलाय जानो नाङा। जि बिमाया न'खरखौ गाबथानानै थायो अब्लासो बे न'खराबो मोजाङै थायो। बिमायाल'